हेन्डिकेपनि दिनैहाय चेक मोनदों नोंथाङा 10,000 करि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मा फोरमायगोन? आङो माने हाग्रामा सारनि माबानायाव अनुरद होनायाव अननाय होनायाव आं हाग्रामा सारनि सालायनायखौ बे सरकारखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो आङो बे बिपिएफनिनो कर्मि मावग्रा मानसि आं। 5 बोसोर जेनेखि प्रमद बर' सरकार सालायबाय थानाय समावहाय नोंथांमोना बेबायदि चेकखौ मोनाखैमोन नामा हेन्डिकेपनि? ओहो मोनफेराखै जेबो मोनफेराखै थांनाय सरकाराव माने जों जेबो मोनफेराखै। जोङो दा नैबे हाग्रामा सरकार फैनायनि लोगो लोगोनो सरकार दाखांनानै 4 मासनि गेजेरावनो जुदि जोंनो बे 10,000 चेकखौ होनो हानायखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो। जोबोद मोजां मोनदों बिदि मोजां इनिसियेटिभ लानाय थाखाय सरकारनिसिम रोजासे साबायखर। बेसेबां फरायनायमोन नोंथाङा? आङो मेट्रिक पास। दा जिहेतु 2 लाख रांनि चेक मोनबाय इयुनाव मा मावगोन नोंथाङा? आं बिजनेस मावगोन सानदों। बिजनेस मावगोन। दा 2 लाख रांनि चेकखौ मोननानै बिटिसि सरकारखौ मा खावलायनो सानो? बिदिनो मोजां मोजां इनिसियेटिभ लाथों, मोजां बिदिनो स्किम बानायथों बेखौ खावलायो आङो। सारनि अननायाव मोनबाय जेन'बा माबा मोनसे बिजनेस आरो बानायलांसै आरो। माबायदि गोजोननाय मोनदों? गोजोननाय मोनदों, बहुद गोजोननाय मोनदों। बेसेबां फरायनाय? आङो मेट्रिक पास। नोंथाङा बे 2 लाख थाखाजों मा खालामगोन? खामानिथ' आङो टेलरनि खामानि मावो नालाय आं बेखौनो जौगालांगोन आरो बेजोंनो नाजागोन। इयुनाव माबायदि खामानि मावजालांनो लुबैयो बिटिसि सरकारखौ? गोलाव लामा मावलांजानो लुगैयो आरो। हाग्रामा सारानो जोंना देरहालांबाय थानांगौ आरो बेनो। आंथ' बिटिसि गभर्नमेन्टखौ बहुद साबायखर जासिबाय। आगोल इउपिपिएल सरकाराव थाइसेबो मोनाखै। ओरैनो गोदोसोना थादों, पेन्सनल' मोनदों बै समाव 5 बोसोर समाव। बेखिनिखौनो बुङो आं। नोंथाङा प्रमद बर' सरकार थानाय समावहाय जेबो मोनाखैमोन? जेबो मोनाखै। दा बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो नोंथाङाहाय 10,000 चेक मोनदों। 10,000 चेक मोनदों। सिटिसआवबो गाखोनो मोनबाय। गोसोआव गोजोननाय मोनदों, बिराद गोजोननाय मोनदों। सरकारनिसिम हामबाय होननानै साबायखर जासिबाय।